আচ্ছা দাদা ওর তিনি যে যে প্রমনগর দণ্ডস্কু যে ওর তালা রিলাইমানি অবব বিশিষ্ট রেখা বা তামঙ্গি রেখা আসক দিন তংমানি ইয়া গল তিনি তালা রিজাক তাঙ্গি অবং কামো যে প্রমনগর দণ্ডস্কু হুঁকাই 2012 कैथलिक मथानि बिसिंथि आसायो गाय एलाकानि बर' रक चुज खायका जे मो एरिया बेलाय गाहाम अरनो जों डेभलप खायनाय होनो एलाकानि बर' रक बाय सालायाखैनो अबो जे कैथलिक मथानि कासे स्कुल नामखा बे स्कुल नाममानि परे जे रेजिस्टार माननानि बागै फादार जे साका जे सोसाइटी कायसा खलायै रेजिस्टार खलायै मिशनारि नो याफारखे मो स्कुल टाइप डेभलप नाय ने सावै उलोखे जे जों अरबो 2012 नि होइते न कायसा कमिटि तो नांगले सामन्तनो जों स्कुल नि सेक्रेटारि नामबैतनि स्कुल सेक्रेटारि नामते प्राय ताबु 2024 पारंगे 25 12 बছর रानिंग बमांनो सेक्रेटारि तंखा माने जों वानसुको जे बोले कायसा एलाकानि तैगिचा बरक बाय सिजाकबा बटाय तंखेते डेभलप नाय हामुनाय होनै जों वानसु बनरे माने टन्टे ताबुंगे बिनि बिसिंति वानसु मं हामयांगै थांगा वानसु मं हामया बाहायके बो रेजिस्टार रक्ति खलायना हामानि परेवो ताबु कुनो ओ स्कुल न मिशनारि थाने याफारनाने बिनि बुखाव ग्रैयिं थांगा साइचुं माने बिनि सोसाइटी बाय चालकनानि बागे वानसुका गाय जे जों सरकारनि अनुजायै जे डिपार्टमेंट जे एडुकेशन डिपार्टमेंट नि हिसाबते जों आरो जे कागज खायपुरु रेजिस्टार खायपुरु मानखा जे 3 इयार नि परे ओंखे ओ स्कुल न तैसा रिन्युअल बा जेकुनु बुमुंबाय खालायमान बा जेकुनु सोसाइटी या फारमान गाबोन बागैनो जों वानसुका जे 3 इयार बोर्ड तंमानि यागुलो ओ सोसाइटी नि होइते जों बस्कु वेलफेयर सोसाइटी आबंगे बायजालबारि अबंगे डन बस्कु सोसाइटी नि बिसिङाव दं आरो या फार जाथुन नै जों कक सालायका अरो चिनि थानि कपि दङ जों अरो कपि दङ जे आरो बायजालबारि बस्कु वेलफेयर सोसाइटी अफिसाव थांगै न जों मिटिं खालायलायै बरंनिखा आलादा बुंमुं खादो बस्कु इउनियन वेलफेयर सोसाइटी बुंनि ओके बरंनि बिसिङाव थांका बस्कु इउनियन वेलफेयर सोसाइटी रक थांका 6 जना गाय जों कैथलिक मथाराव थांका 6 जना
मास्टार स्टाफ थांखा 4 जना तै फादार पल दङ अबाहायके जों कक सालायखा 12 सेप्टेम्बर 2024 बस्क वेलफेयर सोसाइटी बाइजालबारि ऑफिस आ जागाव जों कक सालायखा सालायमाने यागल एग्रीमेंट साइन खालायनानै जत क्लियर हंलायखा सालायखा एग्रीमेंट साइन खालायनानै बागै जों अलरेडी पेपर बेखौ पेपर अलरेडी खालायखा अब पेपर अलरेडी खालायमाने यागल बिनि थानि ताम कक फैखा अबहाय स्टाम्प पेपर ओखाय ब एग्रीमेंट साइन खायमाया बिसाव गाय पब्लिक रजिस्टर माने रेजुलेशन हंगाय ब एग्रीमेंट साइन खायनायखौ हंगाय अब कि कुनो जागाव अब हाइचो सोलि नरं थानि मेडियार नरब साइमानो कुनो जागाव जे मुथै सादा कागज सुइ रेजुलेशन बाय एग्रीमेंट सोलिबा सोलिया ताबुक जों जागा रे नाहानानि फानसे निनि 10 टाका 5 टाका नि फानो स्टाम्प पेपर नाय साइन मा खायलायो गमो कायसे एलाका डेभलप नि बागै अब कायसा जतोसिनि और प्राय 200 250 स्टूडेंट नि लाइफ दङ गा बर'नि बागै बा जों बाहायके सादा कागज बबे एग्रीमेंट खायमानाय अबनो त्रिसे सोंथिनि जों वान सुलायखा जे ब एग्रीमेंट साइन खालाया नायदे सिने एग्रीमेंट साइन खायनानि डेट जोंनो कागज रहरखा और फुनुगानो 6 डिसेम्बर 2024 6 तारिख डिसेम्बर 2024 जों एग्रीमेंट साइन खानानै डेट खालाय रिखा बरक आप्रु थांगिया साइन खालाया फादार बनो बारेबार कल खायका फादारनि फोन पिकआप खाया एरपरे जों बनो नोटिस रिखा चिठी रिखा मीटिंग खायनानै फायदे जों बाय कक सालायनाय बो फाया बारेबार खायका बिखौ थांनाय उसगाङा बुसु तारिख खामो ओरो जों कागज थायबाय दङ आप्रुब जों बनो डेट 7 तारिख बिखौ थांनाय 7 तारिख जों डेट दिखा फायदि अबनो तै जों कक सालायनाय बो आप्रुब फाया तार माने जोंनो कुनो रेस्पन्स दिलिया जों और जे 2012 नि सिम स्कुल संसाय टु बवैसे जों ताबु बय कुनो रेस्पन्स दिजा गया आंगै थांका हांकायसिनि बुखा वानसुका जे ओ स्कुल बटे मिशनारि नो याफार लाखा हायने बागैनो बो एग्रीमेंट साइन खालाया साक जरातै जों ओ स्कुल नो लग रि तनसा ला जेफ्रु बो हायै म मिशनारि नो याफार सनाय हने बिनि वानसुक नो काहमबाय वानसुगै साइन खायके आप्रुनो जों ओपन खायनाय ताबुक जे बस एग्रीमेंट सयरिया साक जे नक तालारि तनखा ताबुक जे स्टूडेंट जे तंग तंगनाय र बरनि जोंजाल तमानि आव बाहायके गंनाय बरनि जोंजाल तो जों बर मबो जों साका आप्रु जे गार्जियन रक बाय मीटिंग खायप्रु जों साका जों तो नरनि डेभलप नि बागैनो नरनि हामक्राइन बागैनो जों सामुं खाय दंगो ताबुक जे सामुं खायमाने बिसिंगो ब चिनि कोनो रेस्पन्स दियानि बागै जों कायसा दिसो नाहाका आ सामुं खालायपुरु नरक चिनि ऊपर कोनो पाइमांगला जों साका नरनि डेभलप नि बागै ओ जागाव स्कुल खालायनान बागै रेजिस्टार खायपुरुब कोनो बरनि सामन्त सनि जे बस्कु नियन वेलफेयर सोसाइटी 1 टाका किरि ओ जागा जत गार्जियन रक स्टूडेंट वाइज 500 टाका खालायो कालेक्शन रिखा बर कालेक्शन खायका स्टूडेंट वाइज 500 टाका खाय रिखा रेजिस्टार नि बागै आ जागाव फादार पल रिखा 1 लाख तेचिनि अमर देवर मौरनि टीएसआ बरिखा 1,62,000 अबो बाइसे रेजिस्टार खालायो सोसाइटी नि रां खरसा करे ओंखाय ताबु अरो नायदि जों ओ हाउस अफ नामखा अबो गार्जियन नि रां स्टूडेंट नि रां निनि तुइनि बागैबो स्टूडेंट नि रां निनि सिनटेस कायसा पाइनाबो स्टूडेंट नि रां सब किसु स्टूडेंट नि रां बेमांनो अरबो सामुं खाय जागै दङ ओंखाय ताबु जे स्कुल नि प्रॉपर्टी आबो कायसा स्टूडेंट नि रां बायना दा बिनि सोसाइटी नि बिसिंखौ 1 टाका रां खरस मियाखौ आबन बागैनो बटामनि बागै ओ स्कुल नो ताबु बिनि बिसिंथै खालायनानै मुचुंखा अबनो जों बुजिनान बागै बनो बार कल खायमाने फाययानि कारणे जों ताबु ओया पिसाय निनो सिनेमा दारा आनिबो मुंखाय राजमंगल देबरमा जों राबार बागान कैथोलिक चार्च नि आं प्रेसिडेंट गते चिनावारो हंखाय जों गोबां मानसिनि यां खयपुपनि कैथोलिक मथा कायसा डेभलपमेंट कमिटि होननाय जों नामजाक दङ बर'नि बिसिंथिनो जों मजत बाय खालायलाय हामबाय दा आसनो हामबाय अच्छा हाबजा तमफान द सागर तामगै नक तालारिखा सागर उद्देश्य तामो नर तालारि बुइसि नर कक साया हबा तामगै साया बो सारिता
আর নরং সোংমাই দেবা নরব তো তালারনে পাটিবলা না কারণ বাংলা সুমতা হ্যাঁ নরক সে তালার থানে নরক যত সে দল হঙ্কা বাতা আমাকে রিখা নরক তো সাইমন নামলো না ওরে সাইমে তো তালার লেঙ্গে বলে নরক কক সোং দং নরক সাইসে মাই বাহাকে তালার রিখা বা নরক ইস্কুল ন সাগারি তো নরক তামগে পান প্রবলেম দং নরক দাও সাবলাসে দল হনা जोंथ' जास्ट गुबैनो तामुंखा हिंसो नायनो फाइले बले आइ नरक दा सारिता नरक तालारनो दल हंगा बा तामुंगिरिखा रांमा यांगै दा ना जागा रियाल रिलिया हंदा ना चेरेराव स्टुडेन्ट हामियांगै दा अबो तो हातमल ना नरक दाबो सुंगले तामुंगिरिखा दल सालाकाके तामुंगिरिखा ताला sin mo talari man karon hungkai agi phadar jeng mission phadar ni mission mo go iko bu no phadar salok dong ha koi bo sa salok mo koi bo sa salok phadar one ko salok dong ha er pore phadar no khogoi samon ta si bo kagos ra khlai bo check dong ha ta abom ba ka jeng dia bo na abom ba ki no tini talari jakata mo talarna ke nong samontoriya mo he jeng liu o samontoriya na ya pharian bagai फादानि यागो जे मो स्कुल या फरिया ya pharian ओंखाय अर सामन्त सालंग नाय दङ bo salok dong ta अ बसालक दङ गाबोन बागै नरक तालार खोथा अ गामिनि बर नरखा जोङो अ एरियान बर रक्तना जोङो सग बसर जों सानै छोरि मान बिसिन तै जोङो स्कुलना तुखा किनि हामग्रानि बागै किनि गरै बरक हामग्रानि बागै जों मो स्कुलना फादारनि न गयै जों छोरि मान बिसिन तै अनेक जागा थां छोरिका सानका आबो बिसिन तै जों मान न फादार सालक दंखा अ सालक मान बिसिन तै ता सामन्द सेबै नाहासि बाता एमना जागा हामो साबन कलाय सामन्तन दाकलाय सामन्दन गलाय ब कागज खालायै मान बिसिन तै कता बनो सेक कता कागज खालायसि कता बिनो बिनि मुंगुर कागज खायसिगा अ जागा काय साबनि तमानि मो आगि जागा खायतो के बनिया को आगि वसे आगि जागा मालिक अर जे अर अतिखाय नानि आहिके नानि हने के बनि जागा ततंग अम ताबुक जे रबट काय जागा हाय अम जागा के बनि ततंग बुमुं आगि वो बुमुं ततंग नांगौ बरक जागा ngi अजराव के बनि बुमुं स्नाम जागिया सरकारि जागा सरकारि जागा ना दा जों फागान बुमुं खालाया हनै गय दंनाय मान ताय गाव फागन सामन्त बिन बुमुं सेगै ग खालायसि बाता गा बता सयरिया बताङै सयरिया आव मागा जों म तालारि ता म ब सयरिया साफन जों म ताला खलगिया फादारले साबो किनि फादार पल बाजल बारि अ बाजलबारिनि पल नन फादारके बना अच्छा नरक ताबुक माने फादार नन ताइसे म स्कुल चालकनानि बागै सानुता ना सानो फादार मा चालकनाय देबा फादारनि यागो मा खालायनाय मै स्कुल मध्य डन बस्को salong maya kan salong maya अच्छा नैने मongkai an bu ndai bos parang ka marapat baganda bagan अच्छा masuk na hamba dah